गहपुरसिम लखिमपुर एटाच मोनदाइन गामि बे गामिफोरसिम बिपिएफआ जा होआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन, माने एकर्टखौनो केस होदोंमोन। गतिके बे बिपिएफआ केम्पेइन खालामनो थांनाया लासिंसिं बाथ्रा। खिन्थु बिपिएफआ एक्सटेनसन जानाय जोंनि जि 80टा गामि बेवहाय सासेबो मानसि मोननो हानाय नङा, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बियो दैया दैखा, गाइखेरा गाइखेरखा जेब्लायबो। गतिके फारागथिखौ बयबो मिथिखायो। केरासिनजों दैजों मालाबाबो गोरोबनो हाया। गतिके बे एक्सटेनसन गामिया जोंनि मोनथाम बिएफआव जे हाबगोन, बेवहाय सासेबो बिपिएफआ मोनखानाय नङा। जोंनि 11 नं चिरांदुवार बियाबाव 10टा प्राइमारि दं आरो 9टा भिसिडिसि दं। भिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोनखौ लाफानानै आरो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै जों ब्लक मेन्यु फोरों गासैबो जथायै ओंखाम बोथिसे जानायनि मुङाव बा प्लेन भोज जानायनि मुङाव पार्टि हिसाबैनो देरहानांगौ आरो बे बिथांखिजोंनो जोङो खामानि मावनांगौ, बेखौनो ओरैनो जिरायना सावरायनाय जादों। बाखि जेबो उद्देश्य गैया। मानोना बिसायख'थिया खाथि फैबाय, गुबुन अपोजिसन टिमा फैनानै बेवहाय केम्पेइन खालामफैगोन। बेफोरनिफ्राय जोङो माबायदि एलार्ट थानांगौ, रायजो राजानि खाथियाव माबोरै जोङो जोंनि माबाखौ उद्देश्यखौ जोङो बा जोंनि थांखिखौ लांनांगौ, बेफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आंनि समाजाव जों माब्लाबा एसे गावजों गावनो बुलाय गोजाखौ नुनो मोनो। दा बेयाव इउनिटि जानो हिसाबै नोंथाङा मा खालामो? मानसिया बयबो अख्राङाव गाखोनो लुबैयो, सिमांखौ नुनांगौ। नाथाय सोरनिबा सिमांनि थाखाय पार्टिनि बिथांखि, पार्टिनि कनस्टिटिउसन, पार्टिनि प्रिन्सिपालखौ जों मालाबाबो जों संहार खालामनो हाया। सोरबाया गावनि प्रिन्सिपालखौनो पार्टिनि प्रिन्सिपाल होननानै सानदोंब्ला बे बिथांनि खोन्था, खिन्थु सोरनिबा खाथियाव पार्टिया मालाबाबो खर' गंग्लाया। सानजाहा माखासे बिटिआरनि जिखिनि दफाफोर दं, बेजों लोगोसे गामिफोर हाबफानायाव दा बिटिआर हिसाबै बिटिआरआ माखासे मोबिलाइज खालामनायखौ जों नुनो मोनो। बिपिएफआ बेवहाय केम्पेइन खालामनो थांनो लाजिनांगौ। मानोना गहपुरसिम लखिमपुर एटाच मोनदाइन गामि बे गामिफोरसिम बिपिएफआ जा होआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन, माने एकर्टखौनो केस होदोंमोन। गतिके बे बिपिएफआ केम्पेइन खालामनो थांनाया लासिंसिं बाथ्रा। फैसा एसे बारा जादों, गारायदों, गारि भाराफोर गारनानै फैदों। मोनथाय बयहाबो दङ केम्पेइन खालामनो थाखाय। खिन्थु बिपिएफआ एक्सटेनसन जानाय जोंनि जि 80टा गामि बेवहाय सासेबो मानसि मोननो हानाय नङा, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बियो दैया दैखा, गाइखेरा गाइखेरखा जेब्लायबो। गतिके फारागथिखौ बयबो मिथिखायो। केरासिनजों दैजों मालाबाबो गोरोबनो हाया। गतिके बे एक्सटेनसन गामिया जोंनि मोनथाम बिएफआव जे हाबगोन, बेवहाय सासेबो बिपिएफआ मोनखानाय नङा। लोगोसे नैबे टार्मिनाल पावार प्रजेक्टखौ लानानैनो दावराव देखायनानै माखासे बेफोरबायदि प्रग्राम खालामगासिनो दं। दावराव देखायबाथ' सासे गाद्दार बेफारिसो, मा होनगोन, दालाल देखायबा सासे दालालि। बियो जेब्ला बिपिएफनि एडभाइजार जानानै दङमोन, बिपिएफनिफ्राय थाखा जायै जोंनि हारिनि थाखाय जा खामानि मावनांगौ बेखौ मावाखैमोन। दिनै जोंनि सरकारा, जों साफ्रोमबो रिभलिउसनारि अर्गानाइजेसननि फैनाय, जोंनि थैया समाज दानायनि थाखाय जेब्लायबो गोदौलायो। बेवहाय दावराव देखाय बायदि सासे गाद्दार सोदोबा मा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। जोलैनि हांगारखौ गाद्दार होननानै बुङो। बेनिफ्राय मा होनगोन, दालाल बायदि सासे सुबुंनि बुंनायाव जों मालाबाबो हेव मानिग्रा नङा।